so beautiful. Okay, This is our traditional dress. dress for Sundar. Very different. Okay, where do you want? Taigir này tiny luôn mình bay tiny luôn or chicken gravy or dal. Đây जोंना सिख्लाफ्रा माबा रुटि नादाय सासे ओमफ्राय सासेया माबा संगासिनो मैथा नालाय दिनैसो मैथा ना फाइनालि सफैबाय लोगोफोर बिरदियाव नै माबायदि जायगाया नै बैनो बासिना जों ओंखारखांबाय सफैबाय लोगोफोर फाइनालि सानदुंआबो जा गोसाथावबाबो फैनांबाय Finally, we have reached in Verdi. Now we are going to Eagleton Resort, five-star hotel. Finally pहुंच गए Eagleton. Wow, कैसे देखो यार. सेव माने 190 मीटर दूसरा मुझे कॉल मार दे. बिर जोहोलाव दां नै बियो नै गराय लालायलायनाय. बिसिम सफैबाय जोङो लालबागाव थांगासिनो दायो. जा ट्राफिक. मा मोनावनो. Finally मोनबाय. Lalbagh. Wow. Lalbagh मोनबाय. लोगोफोर बिरदियाव ओंखारदोंमोन खस्थ' मस्थ'यै लालबागाव फैफिनबाय. माने इगलटनाव हगारासिनो नालाय फैबाय आरोना. जागोन. एन्ट्रि थाबायजेनबाय नै. बेरथ' देखोबै. Sorry मेरे को. What's गोड़ी? कबूतर. वाव कितना सुंदर है. दै ओंखारदों. लोगोफोर नै दासो फुंनिफ्राय दासो सिंग्रा मोनजादों जोंहा. आइलि जालायलायबाय. Five dong. बास गाखोनानै गैला खानायानो जायो. सामोसा? Bawa, mai dong jeng deh. Lalbagh. वाव लोगोफोर नै फारौ थाग्रा जायगा साइज. सुंदर बादि. तो जोड़ी नै बादामालि फिथाइ थां माथां नोंथांमोना लांफैबानो जाबाय मा सिस्टेमनि. Auto लाजेनलायबाय. So beautiful. Okay, This is our traditional dress. dress for Sundar. very different. Okay, where do you want? You want to do selfie? Oh yeah. yeah. Can you get on? So tall. बे जाहैबाय मालयसियानि मेडाम ओमफ्राय जोंनि ट्रेडिशनेल दख'नाखौ मोजां मोनदों ओंखायनो जोंजों फटक लादों गावसोरबो ओमफ्राय जोंबो लादों फटक जा साइजखा ओमफ्राय जा गोजौखाबो. लोगोफोर थाइगिरखौ मोनबाय बिराद नागिरसो ओमफ्राय आब' सिलसिलियानाव माबानासो सोंहरनानैसो मोनदों बबेहाय. नै बे थाइगिरा नै सेवलाजोब्बायसो. थाइगिर नै थाइनैल' मोनबाय. थाइनैल' दाबो सिरियाखै. नै लोगोफोर थाइगिर बिफाङा वाव दिनैसो फार्स्ट टाइम नुदां. Ini Taigira, naik kado. बै मानसिया. वाव नै जोङो फाइनालि अन्थायाव सफैबाय. जा बुरजा मानसि जायो बेलासियाव लोगोफोर. देखो प्लेस सनसेट. फ्लाइट लालबाग में फ्लाइट. Oh my god. एक रील्स लेने वाले हम लोग इधर. रील्स न्यू जलपाईगुड़ी का है देखिए अभी हमारा यूट्यूब चैनल है. अच्छा. वही रिकॉर्डिंग कर रहे हैं क्या? वीडियो कर रहे हैं अभी. Okay, hi, I'm from Siliguri and you all our guests. So we are coming there. Thank you so much. Okay. And trying to giving best food. कब कितना साल हो गया इधर? मेरा सर ज़्यादा नहीं रहा, इससे पहले केरला में था. केरला में काम किया 2-3 साल. उसके बाद अभी सेम रेस्टोरेंट है वहाँ से यहाँ.
इधर मार्केट 20 साल से पहले मैं मार्केट काम करता इधर इंदिरा नगर में 5 स्टार होटल अभी बहुत दिन का बाद में आ गया घी राइस के साथ वो कॉम्प्लीमेंटरी दाल आता है वो चलेगा या एक चिकन करी दे दो चिकन करी दो बस दो नहीं फुल ले लीजिए नहीं दो मैं बागा बागा देंगे हम दो हटेला लोगोफोर माने जों गोजौआव लाबोदों गोजौआव लाबोदों दे स्टिं जुस दारुनिया अच्छा सफैबाय जानसै है ना घी राइस और चिकन ग्रेवी और दाल सब्जी गोथाव मोदोमनाय ओंखामा स्टार्ट करो खाना खालो खालो सुबह से कुछ भी नहीं खाना खालो खालो ने सब खाली कर दिया लेकिन पापा मम्मी और सोनिया का रह गया है बहुत ये लोग तो फिर से जाने वाले हैं ये लोग खा नहीं पाया चलो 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 बाय सीरियस जाना पड़ेगा देखो शोरमा हो सुर मोनबाय नै लोगोफोर फाइनालि तामिलनाडु आयं फैनो नागिरदों कारजों इलायनाय तामिल लिरनाय फाइनालि गाखोबाय काराव थांगासिनो दायो सोनियाथ' बहुत निन्दा होगासिनो फाइनालि सफैबाय न'आव नै जोंनो ओंखाम खुरनानै होग्राया नै मा मुं नोंनालाय जुलि माजुलि आंखौबो माजुलि होनो बिलो खानांसिगोन ने सानैजों जुलि होननायानो साबसिनलै आं नोंजों आंजों जुलि होननायानो साबसिन नामा फ्रेस जाबाय सानजाया थारमाने बिराद मेंनानै सुइस जाजोब्बायमोन आरोना सानैबो जाबायमोन खानाया एकदमबारे दासो खानफिनबाय आं मबाइल थायोमोनबा जोंनि भिडिअखौ नुगौमोन आरो ओंखाम जानोसै लोगोफोर The next day. ओंखाम संगासिनो आयंआ बेखौ लायाबा सोरखौबा लानांगौ फुं जाबाय लोगोफोर फाइनालि फुं जाबाय थांसिगोन आरोना फुं जालायबाय थांसिगोन रौना बासावलाय नायनो खामानियाव गोलैलायबाय होनदोंरा ने चाय पिएंगी सुबह उठ गया मम्मी लोग भी उठ गया जोंना सिख्लाफ्रा माबा रुटि नादों सासे ओमफ्राय सासेया माबा संगासिनो बाथोन देनो माबा सामब्राम एवगासिनो ओंखाम संग्राया नै बिसिना जा मोजांखा थखसेनो जायगाया जों मैया बिसिनाव थादों नै मोनायाव बाहायनो रुमाव संगासिनो मालाय बेदर रानदों आयंआ मैथा नालाय दिनैसो मैथा ना आयंआ जाया आं जाथ'आ दे एसे जागोन लोगोफोर दायो डाइरेक्ट
लाहार फाहार सान्द्रि नायदों मालाय आयंमोननि सान्द्रि बियो नै हजोंनिफ्राय लाबोनाय आसामनिफ्राय अबे स्टेन्ड मोनखोलै बेहा स्टेन्डनो थांसै लोगोफोर बाय आयं औ